अनेक गुरुत्वपूर्ण भूमिका पालन खालामो जोंनि समाजनि ससाइटिनि चतुर्थ स्तम्भ हमजानाय रिपर्टार एवं सांबादिक आं बुंनो बेले हामै मारु पाइफले हामै मारु बुंनो आं बिसे जाबा खालाम प्लिज तनो आरो ताहनि बरसे एकजन प्रशासननि भूमिका पालन खालामो सांबादिक रखसे रिपोर्टार बरक तंगलिया पुलिस आ भूमिका पालन खालामलिया बर खाइजा ओ जे साबापुर ना फाइर न एकदम माइक्रोफोन बहुत आइसे थिसिउ बुजिगा ए नि आइ बर राइटार दिया रै बाक्सा बर राइटार रै से बाज तंग चलाइनो ए मा के नारि बुसु गुरुत्वपूर्ण भूमिका पालन खाइजा याबै न साना बुसुंग ओ फाइनल इलेक्शन बो चिनि एडीसी सरकार हइते जाते म हइतेबो रिपोर्टार चैनल खुनान थुं आं बगरान थुं दाबि खाना बुसुंग कारण नादि जतो चैनल बांनाय चिन्ति बारसानि आसुनो जों माने हाइलाइट खालामनाय इलेक्शन चिकन चिकन घटना ताम गडन गरि दंगा नगे तिनि ताबो बिभिन्न चैनल तंग बगिने बर आसि रेकिं खालामनाय चिकन चिकन घटना बादे सिगन घटना खालामनाय याबनो ताबो चिन्तेस नि बागै जों प्रस्तुत मा तंनाय जे मा केन चिन्ति बारसा चैनल खुमा मा खुंनाय रिपोर्टार खुमा मा बाग्रनाय सांगदिक खुमा मा बाग्रनाय नगे ताबो चिन्तेस निश्चित जों सरकार गठन खालामनाय चिन्ति बार माथा कोनो डाउट गै कोनो सन्देह गै दासो साइनो आं